खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 नोंथांमोनखौ बरायबाय। COVID-19 नि गिख्रंथावै गोसारनायखौ नोजोर होनानै गोदान SOP फोसावदों। गोदान खान्थि खाना होदों ASDMA एबा आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ। बे गोदान SOPआ गाबोननिफ्राय बाहायजागोन। लांदां आरो फांथेनाय थानाय जायगायावबाबो सुबुं थुबुरमा खालामनायखौ होबथादों। गोथार जुलिनि बेलायाव बांसिन सा 20 सुबुंल' थुबुर जानो मोनगोन होननानै फोसावदों। आलासि सिबिनाय जानाय लोंनाय बानजायनो मोननाय नङा होननानै फोरमायखादों। धोरोमारि आसार खान्थिखौल' मानिना हाबा जानो मोनगोन होननानै गनायथि होदों। दखान गला फालांगि फसंथानफोरा साननि 2 रिंगा जानाय लोगो लोगोनो बन्द' खालामनांगोन। रेस्टुरेन्ट धाबाफोराव साननि 2 रिंगासिम कास्टमारफोरखौ जाहोनो हागोन, बिनि उनाव बन्द' थानांगोन। बबेखानि मोनाबिलि 6 रिंगासिम जानाय लोंनायनि हम डिलिभारिखौ होनो हागोन। मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय नाइट कार्फ्यूखौ होनाय जादों अखानायै फुंनि 5 रिंगासिम। मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय अखानायै फुंनि 5 रिंगासिम रावबो सुबुङानो नाइट कार्फ्यूनि समाव लामा सामायाव ओंखारनो मोननाय नङा। बबेखानि फार्मासि, सावस्रि फाहामसालि, जुनार फाहामथाय मिरु आरो भेटेनारि क्लिनिकनि बेलायाव होबथानाय थानाय नङा। गासै सोरखारि आरो सोरखारि नङै मावख'फ्रा साननि 2 रिंगायाव बन्द' जानांगोन। मावख'गोराफोरखौ नागारना 50% कर्मचारिफोरा मावख'आव नुजानानै खामानि मावनो हागोन एबा हाबा मावनो हागोन। रायजोआरि हान्थामेला दावबायथायनि बेलायावबो रायजोआरि हान्थामेला सिबिथाय होग्रा गारिफोरा SOP मानिनांगोन। अट' रिक्सा, साइकेल रिक्सा आरो टेक्सिनि बेलायाव सासे ड्राइभार आरो 2 पेसेन्जारफोरखौल' गनायथि होदों स'सियेल डिस्टेन्स मानिनानै। सिटी बास, जिल्ला गेजेरारि, हादोरसा गेजेरारि बासफोराव 50% जिरायनो हागोन एबा 50% पेसेन्जारफोरखौल' दैखांनो हागोन। गावारि दावबायनाय गारि मटरनि बेलायाव 100% पेसेन्जार गाखोनो गनायथि होनाय जादों। लोगोसे गासिबो पेसेन्जारफोरानो मास्क गानथारनांगोन। नाइट कार्फ्यूनि समाव रावबो सुबुङानो लामा सामा ओंखारनो मोननाय नङा। बबेखानि डक्टर, नार्स, मेडिकेल स्टाफ, इमारजेन्सि सार्भिसनि स्टाफ, एयारपर्ट, रेलवे स्टेशनफोरनिफ्राय फैनाय आरो थांनो नागिरनाय पेसेन्जारफोरनि बेलायाव होबथानाय थानाय नङा एबा माखासे रेहाय होनाय जादों। जाग्रा लोंग्रा जगायग्रा आरो गोनांथार बेसाद आरो सिबिथायनि बेलायाव माखासे रेहायखौ होनाय जादों। रादाब बुथुमगिरिफ्रा फोरमान बिलाइ दिन्थिनानै नाइट कार्फ्यूनि समाव दावबायनो हागोन एबा ओंखारनो हागोन। गासै सोलोंथाइ फसंथान, फरायसालि, फरायसालिमा, मुलुगसोलोंसालिफ्रा बे समाव गुनगोनां भार्चुवेल राहाजों सोलोंथाइ होनांगोन। सोलोंथाइ बिफाना बे बेलायाव SOP आरो माखासे गाइडलाइन फोसावगोन। बयबो COVID-19 पजिटिभ जानायनिफ्राय रैखाथि मोननो एबा COVID-19 गोसारनायखौ होबथानो थाखाय गोदानै फोसावनाय SOPखौ मानिथारनांगोन आरो बयबो मानिनाया गोनांथार। बे बेलायाव सोरबा जुदि SOPखौ मानियाब्ला एबा गनायाब्ला बे बिथिङाव आयेनारि राहाबो लानाय जागोन। नोंथांमोना नायगासिनो दङ बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।